जों दा देरासार इस्लारिनि बारियाव दंफैयो। गयबारियाव नायदो माबायदि गयबारि देनां फिसा फिसौफ्रा देरबा फिल बानायना होनोसै आं। ओरैबायदि गुवारखा आरो माथा नस्थ' जालांगोनलै गय बेहाय देरासारनि गयखौ नुनो नांगौबा गासैबो खर' फिदिंना हायावसो जिरायना थानांगोन फाग्लासो ओरैबो खिथिनांलै नैबे गोदान गोदान थायनायखौ खालमासि गामिनि सेंग्राफोरनो हरजोबगोन बिनि फिथाइखौ बेयावनो आरो गामिनि सेंग्राफोर मा खालाम माने बे मोनजेननाय फिथाइ बै जोलैया मोजां जादों बै गाहायगाव थायदोंना बे गाहाय बिराद बुरजा माने गोमोखाबाय आरो बारि बागान नङालै गय बागान देरासार इस्लारिनि बैहाय थांनानै नुहैबावबा फाग्ला जागोन आरोबो दंबावना माने हाबनानै मोनायाव दा नै देरासार इस्लारा खिथागासिनो बिगोमाखौ बुंनो होदोंलै बेसेबां बेयाव खै बिगा दं जिखुनु जा बेखौ आफायासो खोन्थानो रोंगोन आंबो खोन्थानो रोंनाय नङा मथा मथि बैथ' 100+ जाहैबाय जिखुनु जा जाबान होनो हाया बेसेबां दङ दा नोंसोर जाखिनि नुदों बेनो आरोखि दा बारि बागाना बेसेबां दं माने बिनि माबा गैबावासो माने नाहरबा नाहरख'नो हाया आरो रिउ रिउ नुहुरलायो आरो नाहरबा दा नैबेखौहाय आं सालायनांगौ जाहैबाय आफायाथ' बेयाव थाला दा हरै गोदान बानायहैलायबाय बै 100 बिगा होनायाव देरासारसो लोगो जानांगोनलै गोदान माने हा गोदान नङा बेबो हा गोदानसो नालाय होमबाबो हा बिराद माने ओरैबायदि गुवारखा आरो गय बागाना